दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजागोन मथामबिल N.E.L.C सार्कलनि 35थि एनुवेल कनफारेन्सआ। गुबुन गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लाय बोसोरावबो मथामबिल N.E.L.C गिर्जानि लांगोनायाव दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों 35थि MCC एनुवेल कनफारेन्स आरो 32थि MCYC एनुवेल कनफारेन्सआ खुंफुंजागोन। बेनिखायनो मथामबिल ओनसोलनि गासैबो ख्रिस्ट सिबियारि बिथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों खुंफुं आफादा। मथामबिल मण्डलीनि सिङाव थानाय मथामबिल सार्केलनि सिङाव थानाय जोंनि मथामबिल मण्डलीयावनो जे खुंजागोन नैबे जथाय कनफारेन्सखौ लाहार फाहार जोङो खालामबाय। दा बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो नैबे जोंनि ओनसोलनि साखाथि फाखाथि थानाय जेसेबांनाखि गुबुन डेनोमिनेसननि बिथांमोन दं मण्डलीफोर दं बिथांमोनखौ आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय जाहाथे अननानै जोंनि नैबे कनफारेन्सआव बाहागो लाफैयो। बेनि थाखाय आङो गंफ्रोमबो डेनोमिनेसननि दैदेनगिरिफोरनिसिम मिथिहोहरनायजों लोगोसे खावलायहरनाय थाबाय। जोंहा नैबे कनफारेन्सआ गाबोन बेलासिनिफ्राय जमा जागोन 8, 9, 10 नैबे कनफारेन्सआव जाहाथे नोंथांमोना साफ्रोमबो लोगो लाफैयो आं बेखिनिखौनो जोंनि मथामबिल मण्डली N.E.L.C चार्चनि जानानै गुरैयै खावलायनाय थाबाय। एसेनोसै जोंनि 35 मथामबिल सार्केल कमिटि आरो 32 मथामबिल सार्केल इउथ कमिटि N.E.L.C नि मोनसे बोसोरारि कनफारेन्स बेयाव लानाय जादों। दा बे हाबाफारिया मावजागासिनो दं। दासिमहालागै 95% थांबाय। बियो गाबोननिफ्राय गाबोन 8 थारिख आरो 9 थारिख आरो 10 थारिख बे हाबाफारिया सानथामनि हाबाफारि। बियो गाबोननिफ्राय बेवहाय जोंनि मथामबिल सार्केलनि गासै 32टा मण्डलीया गाबोन बेवहाय ज' जागोन आरो ज' जाखांनायनि उनाव जोङो बे हाबाफारिखौ बेलासिनि 7 बाजिनिफ्राय जोङो बेवहाय पेन्डेल बेखेवनायजों जोङो बेखौ आराम्भ जों खालामगोन। आलासि हिसाबै जोङो मोननो हादों स्पिकार हिसाबै रिटायार्ड राइट रेभारेन्ड सुलेन नार्जारी एक्स बिशप बङाइगाव डायसिस N.E.L.C आरो लोगोसे जोंहा नैथि हिसाबै दङ रेभारेन्ड गिलबार्ट बरगयारी प्रिन्सिपाल सेन्ट जन डन बस्क' इंलिश मिडियाम स्कुल पाटगाव बिथांमोनखौ जोङो मोननो हादों। दा बिथांमोनहा जोंनि गेजेराव गोबां मोजां बिबुंथि होगोन। दा बे बिबुंथिखौ साफ्रोमबो रायजो राजाखौ फैनानै बाहागो लानायजों लोगोसे बिथांमोननि जे मेसेज बे मेसेजखौ जोङो सोलोंनो बयखौबो बाहागो लानो थाखाय आङो कमिटिनि जानानै सार्केलनि जानानै साफ्रोमबो रायजो राजाखौ आङो खावलायहरनाय थाबाय। आलासिनि मोननै टीमा मा सेथि आलासिनि टीमा जाहैबाय गड्स वार्ड फर गड्स वर्ल्ड संसारनि थाखाय इसोरनि राव बेखौ जोङो सेथि आलासिनि थाखाय जों मोननो हादों। आरो नैथिया जाहैबाय नोङो जोहोलाव जानायखाय रावजोंबो उदाय दासानजा जों बेखौ मोननो हादों। बे समाव आङो बे सभानि कनभेनर जानानै आरो जोंनि मथामबिल सार्केल N.E.L.C कमिटिनि जानानै खाथि खाला थानाय गासै रायजो राजा आरो मण्डलारिफोरखौ फैनानै जोंनि बे हाबाफारियाव गाजा गोमजायै मदद होफैनायजों लोगोसे गोबां सोलोंनायखौ गियानफोरखौ सोलोंनायखौ लानानै थांनो आरो गाव गावनि मण्डलीयाव फोरोंहैनो थाखाय आङो साफ्रोमखौ खावलायनानै आङो साफ्रोमखौबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिनानै आंनि सुंद' बुंनायखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय।